खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआरआव बेंगुरा लाइमोनफोरखौ गोहो होनाय। बिटिआरआ आइटिआइ एबिलिटि हाबाफारि फोसावदों। बिटिआर ओनसोलनि जिल्लाफोराव थानाय बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सरकारा आइटिआइ एबिलिटि मावथांखि जागायदों, जाय बेंगुरा लाइमोनफोरखौ गोहो होनायनि थांखिजों मोनसे बिथायारि हाबाफारि। बे हाबाफारिया बिटिआरनि बेंगुरा लाइमोनफोरखौ जौगाहोनायनि प्राइभेट बिटिआर बाजेट 2024 निफ्राय 25 नि थांखिनि बाहागो। हाबाफारिनि गुदि खिथाफोरा जादों 14 निफ्राय 35 बोसोर बैसोनि सुबुंफोरनि थाखाय खुला साख्रि होनो हानाय गोहोखौ जौगाहोनाय आरो बांहोनायाव गोसो होयो। बेंगुरा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बांसिन थाफादेरनाय आरो हेफाजाबारि आबहावा सोरजिनायनि थांखि दं। माबोरै एक्सेस खालामनो होननानै बुङोब्ला, बांसिन मिथिथायनि थाखाय गोसो गुदुं सुबुंफोरा www.itiability.org वेबसाइट एबा 8822867130 आव कल खालामनो हागोन। बे हाबाफारिया बिटिआरआव बेंगुरा लाइमोनफोरनि थाखाय समानथाय आरो खाबुफोरखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। बिसोरनो गोनां रोंग'थि आरो फोरोंथाय होनानै आइटिआइ गोहो हाबाफारिया बिसोरखौ गावसोरनि आबुं गोहोसिम सौहैनो आरो ओनसोलनि जौगानाय आरो जौगानायाव बिहोमा होनो गोहो होयो। नैथि खौराङाव दङ बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारिया आबादारिफोरनो गोनांथार आबादारि आगजुफोर राननानै होदों। बिटिआर ओनसोलनि आबाद दिहुनथायखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव राहा महरै मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारिया मैया उदालगुरियाव आबादारिफोरनो गोनांथार आबादारि आगजुफोर राननानै होयो। बिटिसिनि आबाद बिफाननि बानजायनायाव राननाय हाबाफारिया उदालगुरिनि जिल्ला आबाद मावख'आव जायो। मुलाम्फा मोनग्रा आबादारिफोरा पावार टिलार आरो साफ्ट काटार मोनदोंमोन, जाय बिसोरनि आबादनि आखा-फाखा आरो दिहुनथायखौ गोबां बांहोगोन होनना मिजिंथिजायो। बे हाबाफारियाव बिफानारि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो जायगानि गेदेमा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन, जाय बिटिआरआव आबादारि सुबुं समाजखौ हेफाजाब होनो थाखाय खुंथायनि रादायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ अरुणाचलनि जयरामपुराव सन्देह गोनां उदखारिफोरजों लांखार जानाय साहा फेक्टरिनि मावख'गिरि गौतम बसुमतारिखौ उदां खालामनो हाबाय। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव सन्देह गोनां उदखारिफोरजों लांखार जानाय साहा दारिमिननि सासे मावख'गिरिखौ मैया 7 नबेम्बराव हगारनाय जादों। गौतम बसुमतारि मुंनि साहा फेक्टरिनि मावख'गिरिखौ पुलिसआ अरुणाचल प्रदेशनि जयरामपुरनि 17 माइल ओनसोलाव रैखा खालामनो हाबाय। लांखारनाया 23 अक्ट'बरनि मोनायाव जादोंमोन, जेब्ला मोनसे हाथियार दैग्रा हानजाया तिनिसुकियानि जगुनआव हिमालय टी कम्पानिनि सोरगिदिं गाग्लोबदोंमोन आरो हरनि 10:30 रिंगासोआव बसुमतारिखौ नारसिननानै लांदोंमोन। साहा कारखानानि मावख'गिरिखौ लांखारनाय आरो जाथायनि आन्दोआव थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ नागिरना दिहुननायनि उनाव नायबिजिरनाय जागायगासिनो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बसुमतारिया आथिखालाव लेखापानि पुलिसनि आवथायाव दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सोंखारिजाथाव आयदा समाज बिजोङाव अनलाइन पस्ट खालामनायनि दायाव सासे हमजादों। ससियेल मिडियायाव सोंखारिजाथाव फट' आरो भिडिअ पस्ट खालामनायनि दायाव साइबार पुलिसआ गुवाहाटीआव सासे सुबुंखौ खादों। सुलुंनि बायदिब्ला हमजानाय सुबुंनि मुंखौ तनु टेरन होनना मिथिनाय जादों। बिथांखौ बृहस्पतिबाराव नोगोरमानि बिरकुसि ओनसोलनिफ्राय खानाय जादोंमोन। फोरमायनाय बायदिब्ला टेरनआ समाजारि बिजोङाव गनायथि गैयाजासे सोंखारिजाथाव आयदाजों लोगोसे गुबुनफोरनि फट' आपल'ड खालामनो थाखाय मोनसे नंखाय सिनायथि बाहायदोंमोन। बाथि खौराङाव दङ 60 बोसोर बैसोनि सुबुंनि सायाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद होदों। आसामनि शिबसागर जिल्लायाव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद सिखांदों। दायनिगिरि अरसाब आली मुंनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला उन्दै गथ'साखौ रां होगोन होनना थगायहोदोंमोन आरो खाबु लानानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, जेब्ला सानजौफुनि समाव न'आव रावबो गैयामोन।
सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अजद होजानाय जाथायनि समाव आलीआ उन्दै गथ'साखौ हुमखि होदों दि जुदि बियो मा जादोंमोन बेखौ फोरमायोब्ला गिख्रंथाव फिथाय मोनगोन। बबेखानि हुमखि होसेयावबो साहसगोनां उन्दै हिनजावसाया पुलिसनो जिनाहारि खालामनो नाजानायनि बागै फोरमायो, जायनि जाहोनाव मोनसे मावख'आरि अजद होनाय जादों। हिनजावसानि रिपर्टनि उनाव दायनिगिरि अरसाब आलीआ थाखोमायो। बेनि फिननाय महरै पुलिसआ बिथांखौ नागिरनो आरो हमनो थाखाय नागिरगासिनो दं। 6थि खौरांआव दङ बेहालीयाव 100 कौटि रांनि र'ड फान्ड, गोदान देहा फाहामसालि बानायगोन, आसामनि गिबि मन्थ्रि। बेहालीयाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सिगां भारतीय जनता पार्टीनि बिजाथि दिगन्त घाट'वारखौ मदद होनो थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबारनि गोबां जौगालु बिथांखिफोर फोसावो। मियाबाव मोननै गिदिर सुबुं गौमायाव गावनि फोसावदिंनाय बिबुंथिनि समाव गिबि मन्थ्रिया गासै बेहालीयाव लामा बिथायारि सानज'थायनि जौगाथायनि थाखाय 100 कौटि रां राननायनि फोसावदोंमोन। बिथाङा आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि खाथियाव थानाय तिनिसुथि ओनसोलाव गंसे गोदान देहा फाहामसालि गायसननायनि सानथांखिखौबो फोरमायदों। ओनसोलाव मानसि-जुनारनि दाङाबाजिनि बांलांनाय बिदिन्थिफोरनि फिननाय महरै सीएमआ सुबुंफोर आरो हाग्रानि जिब-जुनार मोन्नैखौबो रैखाथि होनो थाखाय बेहालीनि गुबुन गुबुन जायगाफोराव मोनसे सानखराङारि बेरा होनाय खान्थि फसंनो खोथा होदों। शर्माया हासार आरो रासायनारिक हासारफोराव जर'खा रेहाय होनायजों लोगोसे बियाबनि फिसा थाखोनि आबादारिफोरनि थाखाय जौगालु राहाफोरनि मोनसे फारिखौबो फोरमायो। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिया हाग्रा ओनसोलाव थाग्रा थागिरिफोरनि थाखाय हानि पेटेन्ट, बुर'इ आरो बरगां दैमाफोरनि सायाव दालांफोरखौ होंगो-दोंगो गोरलै खालामनो आरो साहा हारिसानि हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेल लुनायनि बाथ्रा होदों। भट होग्राफोरखौ खोथा होनानै दि 2025 मायथाइनि सिगां गासैबो जायगायारि जेंनाफोरखौ सुस्रांनाय जागोन। शर्माया ओनसोलारि सुबुंफोरनि गोबाव समनि दाबि बरगां रेलवे स्टेशनाव थाथ'नो थाखाय नोगोर गेजेरारि ट्रेनफोरनि राहा खालामनो खोथा होदोंमोन। बेहालीनि लाइमोनफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्थ्रिया बेखौबो फोसावदोंमोन दि जाय 1500 लाइमोनफोरा सोरखारि साख्रि मोननो हायाखै बिथांमोनखौ फैगौ 6 दाननि गेजेराव रायजोनि आत्मनिर्भर असम अभियान बिथांखियाव सोफानाय जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। 7थि खौरांआव दङ त्रिपुरानि सेपाहिजालायाव 5 दाननि गथ'खौ 4000 राङाव फाननायनि अजद, नायबिजिरनाया सोलिगासिनो। बिशालगड़ महकुमानि सिङाव थानाय खैयाधेपा गामियाव सासे 5 दाननि गथ'खौ 4000 राङाव फाननाय खौरांनि सायाव सेपाहिजाला जिल्ला खुंथायआ नायबिजिरनायखौ जागायदों। गिबि रिपर्टफोरनि बायदिब्ला रत्ना बाउली मुंनि बिमाया सिगांनिफ्रायनो 2 गथ'फोर दं आरो अजद होनाय बायदिब्ला जोबोद रांखान्थियारि जेंनानि थाखाय गावनि 3थि गथ'खौ फानो। जायगानि सुलुंफोरा दाबि खालामो दि गावनि देरनाय नखरखौ रत्नाया फोथांनो हायाखैमोन, गावनि फिसा हौवासानि थाखाय साबसिन इयुन मोननो मिजिंजों बे गोब्राब थिरांथाखौ लादोंमोन। बेनि फिननायाव जायगानि पुलिसआबो नायबिजिरनायखौ जागायबाय। मधुपुर पुलिस थानानि बिबानगिरि देबाजित चेटार्जीआ बुंदों, जोंनि मावख'गिरिफोरा जाथायखौ नायबिजिरगासिनो दं। जों गामिनि गेदेरफोर आरो जायगानि थान्दैफोरजों रायज्लायबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा दासिमबो गुदि खिथाखौ रोखा खालामनो हायाखै, नाथाय सुबुं समाजनि दैदेनगिरिफोर आरो मावख'गिरिफोरा गथ'नि जौगानायखौ रोखा खालामनो आरो जुजिनांनाय नखरनो हेफाजाब होनो थाखाय गोख्रै राहा लानो नारसिनगासिनो दं। 8थि खौरांआव दङ गुवाहाटी बामुनि मैदान रेलवे ट्रेकआव गोदोनायाव जोखोम जानाय गोथै सह' मोन्दों। बुधबारनि फुंआव गुवाहाटीनि बामुनि मैदान ओनसोलाव रेलवे ट्रेकआव सासे सिनाय मोनै गोथै सह' मोननाय जादों। सुलुंनि बायदिब्ला गोथै सह'नि गोदोनायाव जोखोमनि दागो दंमोन, जायखौ ट्रेकआव गोग्लैना थानाय मोन्दों। थैनाय सुबुंनि गोदोनायाव दुखु मोननाया रोखा आरो मोनसे जाथावना जाब्रबथाय एबा गाज्रि गेलेनायनि इसारा होयो। रेलवे ट्रेकआव जिउ गैयै गोथै सह'खौ मोननायनि उनाव जायगानि थागिबिफोरा गोख्रैनो रेलवे पुलिसनो खौरां हरो। बे रिपर्टखौ दाखिल खालामनाय समाव थैनाय सुबुंनि सिनायथिया रोखा जायाखै। रेलवे पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो।